Dua kita nggak buka apa dia. Fight. Nggak perlu dia. Hello guys, welcome back to my YouTube channel. गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आङो सिगांनि हाबानि भिडिअ आद्रा थानायखौहाय आं दिनै होनो नागिरदों नोंथांमोननि गेजेरावहाय माने हाबा दाननायखौ आङो होआखैमोन आरोना ओमफ्राय गोलावद्राय जानायखाय माने आं खेबसेयावनो होनो हायाखै स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामगोन बर'नि नेमखान्थि हिसाबै जोंनि ट्रेडिशनेल बाथौ बर' बाथौ धोरोमनि हाबा दाननाय नेमखान्थिखौ नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरोना माबायदि आरो नोंथांमोना नायनायजों लोगोसे मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नायलांदो जोंनि गोथार जुलिनि हाबा दाननायखौहाय Dua kita nggak buka apa dia. Mitra ko lang rabu banget. Fight. Nggak perlu pergi ya. Dulu ya mana? Langsung ah. Dulu sudah apa?
लानानै आंनि गियानै रश्मि गथिखौ गथायनानै होनोसै रायजो राजा साखि आबोद लानानै जेरैहाय आलारि बाथिया जोंजों बे आंनि गियानै फिसाया रन्जित गथिजों रुजु रुमियै मोनसे फिन लानानै रायजो नाम्बारखौ लिरजोब थानाय बोर आशीर्बाद हरदो Ada Robin Gawangin na. apa berai bangku आंनि गियानै जाखो रन्जित गथिनां गथायनानै होबाय गोथां जुलि जानानै रायजो थानाय बोर आशीर्बाद होलांदों Tua ko na naskap din niya. Buwa ka na masigap dada ulit. Ayun.